जिनाहारि जाथायखौ लानानै एबसुनि बानजायनायाव हानजा सुनाय हाबाफारि। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फुलसिबिल पुलिस आउटपस्टआव थांनाय 24 आगस्तखालि हरनि समाव माखासे मुसलमान लाइमोन सेंग्राफोरा एल्ट' आरो बलेर' गारियाव सानै बर' हिन्जावसाफोरखौ दैखांना लांनानै जिनाहारि खालामनाय जाथाया ओनसोल नाङैनो गिखांहोदों। बे जाथाया ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारिबो लाबोदों। बे जाथायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै दिनै एबसुनि बानजायनायाव मोनसे हानजा सुनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुनाय हाबाफारियाव बर' हारिनि गोबां आफादफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफाद आरो गोबां सानसुमै रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे जाथायजों लोब्बा थानाय जयपुरनि जमाल खान, शेख आब्दुल्ला आरो नुर आलमखौ गोख्रों साजा होनो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया रायजो सरकारखौ खावलायहरदों। गिबियावनो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जों बे घटनानि सायाव जों सोंखारियो आरो निन्दा खालामो। खारन थांनाय 24 तारिख हरनि 11टा बाजा समाव दा सानै जे हिन्जावसाफोर माइनर बेखौ जे दिनै बुरखायनानै लानानै थांबाय, जाय बिथांमोननि जे लोगो, दा जोङो मिथिनाय बायदियै जा माने दिनै प्रसासना जि माने एरेस्ट खालामदों, जि जामाल खान, शेख आब्दुल्ला आरो नुर आलम, दा दिनै बिथांमोनखौ दिनै हमबाय आरो बिथांमोननि लोगोखौ दिनै हमनानै दिनै पुलिसा आयेन बायदियै दिनै साजा होनांगौ आरो बिथांमोनखौ फास्ट ट्रेक कर्टआव लांनांगौ होननानै जोङो क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो दाबि खालामदों। दिनै प्रसासना बिथांमोननि सायाव गोबां दुरबलता दङ आरो दुरबलता बे बाथ्राखौ जोंनो फोरमायबाय थादों। मा कारनाव बिथांमोननि सायाव दिनै दुरबलता दङ। दा दिनै गोबां बेबायदिनो घटनाया जाबाय थाबाय। दा थांनाय समाव जा गवालपारा जिल्लायावबो दिनै जादों। दिनै जोंनि उन्दै हिन्जावसाखौ दिनै रेप खालामदों, बिनि बिदाखौ दिनै बुथारदों आरो दिनै गुबुन गुबुन जायगायावबो दिनै बेबायदि रेपआ दिनै जादों आरो दिनै तुर्सिबिल बे ओनसोलावबो दिनै उन्दै गथ'खौ दिनै बुरखायनानै लानानै थांनानै दिनै रेप खालामदों। दा बेखायनो जोङो प्रसासनखौबो जोङो बुंगोन, बे केसनि सायाव दिनै जि माने साजा होनांगौ बिनि थाखाय बिथांमोनखौ साजा होनांगौ आरो बिथांमोननि जि लोगोफोर दंबावो बेखौ दिनै बिथांमोना नागिरनानै दिनै एरेस्ट खालामनानै दिनै आयेननि बेब'स्थाखौ लानांगौ होननानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव गोबां दिनै दल संगठननि दैदेनगिरिफोर, दिनै गुबुन गुबुन हारिनि संगठननि दैदेनगिरिफ्रा दिनै बाहागो लाफैदों आरो दिनै जोंहा जोङो बे रिलिनि गेजेरजों दिनै जोङो बे जाथायनि सायाव न्याय मोननांगौ होननानै जोङो दाबि खालामदों आरो जितियालागै बे माने दाबिया पुरन जाया, जोङो बे समसिमहालागै जोङो बे जाथायनि सायाव जोङो दाबि खालामलांबाय थागोन आरो जेरैखि जाया बे जाथायनि न्यायखौ जों मोननांगोन होननानै जोङो दिनै प्रसासना जि दुरबलता खालामदों बिनि सायाव दिनै जोङो फिननायखौ जोङो लुबैयो। मानि दुरबलता दङ प्रसासना, मा कारननि थाखाय दिनै दुरबलताया दङ। दिनै जोंनि बे रिलिखौबो होबथानो थाखाय बिथांमोना बिराद माने खायदा खसल खालामदोंमोन। दिनै बे रिलिखौ खालामनो मोना होननानै प्रसासननिफ्राय बिराद टेलिफनिक भाबै फन। दा मा दं बे दुरबलताया? दा दिनै गावसिनि जे मावनो गोनां खामानिफोरखौ मावनो हायैनि थाखाय दिनै लाजिनाय मोनदोंमोन निस्सय। दा बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ अराय सम जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय आरो गुबुन गुबुन ओनसोलाव जिहेतु बे जाथाया जाबाय थादों, दिनै जोंनि ट्राइबेल माहारिनि सायाव जे दारि गोलावफोर माने जि माने खखायाव दारि गोनांफ्रा माने गांसो गोनांफ्रा जि माने बे जाथाय जोंनि बर' बा ट्राइबेलफोरनि सायाव जे जोंनि माखासे मानसिफ्रा जे बेबादि जाथायखौ मावबाय थादों, जों माब्लाबाबो सहायनो हाया आरो जों सहाया। दा बेनि थाखाय जों जेब्लायसिम जोङो न्याय मोना अब्लासिम जोंनि आन्दोलना सोलिलांबाय थागोन। गोजोन्थों। हराव आरो हरनि 12टायाव माने बे हिनजाव उन्दैसा सानै बिसोर बलेर'आव लांनानै थिखोना लांबाय। थिखोना लांनानै बिसोर मा खालामदों जोंथ' बेखौ मिथिया। बिसोरना निजा जातिय जाहोखो ना द्राग जाहोखो ना मा जाहोखो जोंथ' बेखौ मिथिलाना। दा जोंनि जेना बर' हारिया बेबायदि जाबाय थायोबा जोंना आइजो माहारिया थांना थानायनि लामा गैया। दिनै आं बेखौनो होननो सायो
दायो सानो जे जोंनि प्रमद सारा जेन जोंनि बर' हारि थांनाय बर' हारिया थांना थानाय बा आइजो माहारिया थांना थानायनि थाखाय जेन जोंनि प्रमद बर' सारा जेन जोंखौ माने माबा हरो मा होनोलाय नियाय हरो जों बे गथ' सानैनि रेप केसनि थाखायनो जों रिलि लादों माने जाय दुष्ट चक्र बिसोरखौ जेन फासि नांगौबा हमनांगौ हमजोबनांगौ आरो बिसोरखौ फासि होनांगौ साजाल' नङा बिसोरखौ फासि होनांगौ दिनैल' नङा बिसोर माने बार बेबायदि जाबाय थाखायो स्कुलाव थांनो हाला स्कुलावथ' जोंना माने जोंना बयबो हिन्दु मुस्लिम दंजोबो नालाय ज' हाबनाय नालाय दा दिनै हिन्दु मुस्लिम ज' हाबनायाव दिनै खिन्थु स्कुलावबो बिसोर स्कुलाव हाबा जेब्ला स्कुल टिफिन टाइम जायो टिफिन टाइमावहाय बिसोर लोगो हमहैयो सब समाय माने स्कुलनि बाउण्डारि खाथियाव माने बिसोर गथ'आ थांनानै थाबाय थाखायो बेबायदि गुन्दागिरियाथ' दाथ' बर्थमान बोरै होननो हानो जोङो दाथ' हमनायाथ' साथामल' मोनदों नालाय बिसोरथ' गोजौ आरो दंबावो बिसोर गें मोनसे दंखायो बे गेंखौ हमजोबनांगौ जों जेला बे गेंखौ हमनो जों धरना होगोन जों बे धरनाखौ खुनु दिन गारा जों धरना होबाय थागोन हमजोबनांगौ फासि होनांगौ बेल' जोंना